दिनैथ' मादार्स डे, बहुद गिदिर सान। आं होनबाय मादार्स डे, नाथाय दिनै आं नोंथांमोन जेसेबांनो आइजोफोर दं, बिमाफोर, आं दिनै सोंनो इस्सा जादों। दिनै सान आं कुइसना बेनो, दिनैथ' मादार्स डे, मा नों नोंनि गथ' एबा नोंनि हौवा एबा नोंनि बिमा एबा नोंनि बिखुनजो एबा नोंनि ससाइटियाव सासे मोजां आइजो एबा मोजां बिमा होनजादों ने? नोंनि गथ'नि सासे मोजां बिमा होनजादों नामा ना एबा बाख्नायजादों बे गथ'नि बिमाया जोबोर मोजां होननानै? दिनै बाख्नाय जायाखैबा साननो गोनां। दिनै नोंखौ रावबो बिदि मुख'वाखैबा, नोंनि हौवाया, नोंनि फिसालाया, नोंनि बिखुनजोआ, नोंनि आंगो बिमाया नोंखौ गथ'नि बिमा होननानै, मोजां बिमा होननानै बाख्नायाखैबा साननो गोनां। साननो गोनाङा बेनो, मानो होनजायाखै, मा खार'नाव होनजायाखै, बे बहुद इम्परटेन्ट। दिनै बिमाफोरनि बिमा जाबाय, आं गथ' जोनोम होबाय, बेल' इम्परटेन्ट नङा। नाथाय नों दिनै गावनि न'खराव, गावनि हौवाजों, गावनि ससाइटियाव बाख्नाय जायाखैबा बिफद दं नोंनि जिबना। गिरिंफिन, जल्दि नायबिजिर, सम मोननायावनो। समा राबा मोननायफिना। दिनै नोङो नायबिजिर बे समखौ। दिनै जोंनि बर'आव बिदि कालसार गैया जे जोंनि गावनि बिमाखौ ओंखाम खुरनानै होबा, "गोजोन्थों आयै, आयौ बोथिसे खुरलायबाय आंनि थाखाय।" आरो दिनै बिमाया जि सुनानै होबा, "thank you मम, आयौ हामबायलै जि गांसे सुनानै होबाय।" बिदि होननाय जोंनि बर'आव कालसार गैया। लाजियो बिमाखौ। दिनै जोंनि बर' हारियाव सोलोंनांगौ गोनांथि दं, गावनि बिमाखौ बोरै ग्रिट खालामो, गावनि न'खराव गावनि बिफाखौ बोरै ग्रिट खालामो, हामबाय, thank you होनो। एबा नोंखौ सोरबा मदद होबा नायफिनला, मदद मोनबा दे जागोन आसोल थांनोसै सो होनो। नाथाय नों एटलिस्ट मोनसे नोंनि खुगानिफ्राय हामबायसै होननाय वर्ड्सआ ओंखारनांगोन। दिनै जों बेखौ सोलोंनांगोन। दिनै जोंनि बिमाखौ जोङो बिराद खुथार खुथार खामानि मावनाय नुयो, जोंनि खुगानिफ्राय दोंसे, सरि, मोनसे thank you words ओंखारोना ओंखारा? अपेनलि आंनि खुगानिफ्रायबो ओंखारा। नाथाय आङो खेला खेलायावनो आइखौ बुङो, "बाब, नों बायदि बिमा गैयालै, बिराद केयार लायो ना, फिसाला गिदिरखौसो अनसिनोब्रा" होननानै एदावो आं आइखौ। नाथाय निस्सय आइआ जोंखौ समान अनो। आं जोबोर हामबाय होनो जोंनि बिमाखौ। नाथाय नोंमारगौ, दिनै नोंसोरबो साफ्रोमबो गावनि फिसाखौ बेबायदि अनो। दिनै जों बुहुमाव रावबो पारमानेन्ट नङा। जों रावबो थांनानै अराय समनि थाखाय थाया। दिनै जों बिराद दुगा बे जिबनखौनो लानानै, आंलाय मा गाबोन थैयालै, गोरासो, मा थैनो, गाबोनलाय नै थांलायगोन बेरायनो, गाबोनलाय नै माबा खैलामहैगोन, गाबोनलाय नै नै नै, गाबोन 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 गाबोन, स' एन्ड स' वान इयार्सनि थाखाय प्लेनिं बानायखालानानै दोनो, बै इयार्सआव बेरायहैगोन, बै इयार्सआव हाबा जागोन। नाथाय नोंनि जिबना फट खेथेबालाय सोरथो मिथिगोन?